Hey guys, welcome back to my YouTube channel. Nang ko boy ko baraybay. To dinay jahibay जोंना cultural night माने दिनै हारिमु बिलिफां आयदा दङ। तो बेयाव बाहागो लाफैगोन फैलाव उसुमतारि बिथाङा बाहागो लाफैगोन जोंनि हारिमु बिलिफां आयदायाव। तो दान्दिसे समनि उनावनो बियो जानो थांगासिनो दङ। तो बिराद इन्टारेस्ट माने मा होनगोन बेखौ एक्साइटेड जाना दङ आरोखि ना। एक्साइटेड जाना दङ दायो बर्तमान। जिखुनु हक ओमफ्राय सानै सिंगार दंफायो बिथांजों लोगोसे सानै थाबावगोन। तो आसा खालामो नोंथांमोना भिडिअ नायनो मोजां मोनगोन। तो जोबजासिम नायलांबाय थादो। तो दैया जोङो स्टेजआव दङ। बिथाङा जाहैबाय सिंगार। तो माबायदि दिनै स्टेज सेकेन्ड पारफरमेन्स दिनै देग्लाय बोसोरनि फार्स्ट नामा? मैया फार्स्ट जादों। बावगारदों मैया फार्स्ट होनना खोनानो मोनदों। तो दिनै सेकेन्ड मा बुंगोन नोङो? बिराद मोजां नांदों, बिराद रंजानाय मोनदों गोसोखौ। बैसागो फोरबो नालाय रंजाखायो गोसोआ। दिनै रोजाबनानै मोसागोन, गासैखौबो मोसागोन, रंजागोन। आरो नोंथांमोनाबो जुदि माबाफोर नोंथांमोननि रंजालि बैसागुआव रंजा आंजों लोगोसे रंजाफानो गोसो दङब्ला बिथांखौ लिंहरनो हागोन। नोंथांमोननि रंजालि बैसागो खुङोब्ला बिथांखौ लिंनो हागोन। बिथाङा जाबाय मिस्टार राजा। निया मानो हारिमु बिलिफां आयदाखौ बेखेवनो आखायाव लाबाय। तो आलासि बिथाङा सफैखाबाय। नै आलासि बिथाङा नैबेनो। नोंथांमोना हयथ' मिथिखागौ सना बियो मा सिमां बे मुभियाव माने फिल्माव माने बिथाङा खामानि मावदोंमोन, एक्टिं खालामदोंमोन, बिथाङा गान लिरदोंमोन, मेथाइ लिरदोंमोन बे फिल्मनि। तो बिथाङा माने बिथाङानो जाहैबाय नै यानो बिथाङानो। जों नायाखै दा बर्थमान जिखि जादों नायबाय। बेनो जाबाय बेखेवगिरि आलासिया बिनो। आरो जोंनिया हारिमु बिलिफां आयदाखौ दैदेनदों जोंनिया लावथाय नार्जारि। बिथाङानो जाहैबाय मा होनो क्लाबनि नेहाथारि। जोंना हारिमु माने जाबाय दायो। ओमफ्राय दायो मोसानाय होगोन नैबाव दसे थानानै। ओमफ्राय 9:30 जोङो सिंगारखौ दिखांनाय जागोन। जोंनिया फैलाव बसुमतारिखौ लोगोसे कामगिरिया जोंहा दंखायो। जिखि जादोआ